मेसेज हिसाबै आंनिफ्राय जेनेबा कंग्रेसुलेसन थाबाय आरो बुस्थुआ जाहैबाय मेसेज हिसाबै आंनि गोजोननायखौसो बिसोरनो खिन्थानो आं जोबोद लुबैदों आरो जे बे फिसा फरायसालिनिफ्राय ना फिसा जागायजेननाय फरायसालिनिफ्राय जिब्रैसा फरायसा दंमोन जिब्रैसाबोदि फार्स्ट डिभिजन थांबाय थ' बे हिसाबै मा मेसेज होनो आंनि गोजोननायखौ आं मेसेज हिसाबै नोंथांमोननो हरबाय आरो बेयाव आंनिफ्राय आरो मोनसे साबायखर जासिदों साबायखरा जाहैबाय बे फरायसालिनि फोरोंगिरि गथ'फोरनि गारजेन बेनिफ्राय फरायसाफोर बे मोनथामखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय जोबोर साबायखर बेनिखायनो जानाखि थासारि नुदों आङो ना बे थासारि समाजखौ बे नैबे काजिगांव ओनसोलनि समाजखौबो जोबोर साबायखर होयो खारन साबायखर होनायनि जाहोना जाहैबाय बिसोर बे आबहावाखौ बे निस्सय बे फरायसाफोरनो होदों जायनि थाखाय बेफोरबादि आनजादखौ उथ्रिसारनो हादों आरो जेनेरेलि जोङो मोनसे फरायसालिनिफ्राय इसिबां फरायसा इसिबां फार्स्ट डिभिजन बेखौ नुनो थाङा आरो खिन्थु काजिगांव ओनसोलाव नैबे गुरुदेब ब्रह्मनि मुङै गायसननाय फरायसालियाव बे जिब्रैसा फरायसाया फार्स्ट डिभिजन थांनाय बेखौ मिथिना आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बिथांमोननो आंनि गोरबो सिंनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर आरो सारा मा खोब गोजोननाय मोनदों जोंबो देग्लायनि 2022नि जानाखि सा 14 फरायसाफोराहाय मेट्रिक आनजादाव जिरायदोंमोन बेनि गेजेरावनो सा 14 फरायसायानो फार्स्ट डिभिजन मोननो हादों दा बेनिखायनो जोंबो फरायसालिनिफ्राय जोबोरैनो गोजोननाय मोनदों हयथ' बिथांमोनाहाय नेक्स्टआवहाय आरो मोजाङै नाजाहैबावगोन नाजानानै गावसिनि बे हाई सेकेन्डारिनि जानाखि फरिखा बेफोराव बेबायदिनो मोजां पार्सेन्टेज लाखिनानै गावसिनि रिजाल्टखौ मोजां दिखोनो हागोन आं बेखौनो फरायसाफोरनिसिम आसा फारिनाय थाबाय आरो दिनैनि जानाखि जोंनि बे बराय फोरबोआवहाय जोङो मोनथामसो हाबाफारि लानानै दिनैनि प्रग्रामखौ बानायनाय जादों जों गिबियावनो जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमियाव मोनसे आहुति होग्रा मन्दिर गैयामोन दा बे मन्दिरखौ दिनै बेखेवनाय जादों आरो बेजों लोगोसेनो जोंहा इन फिउचार माने जोंहा मोनसे हाई सेकेन्डारि खालामनायनि मोनसे प्लेनिं दं बे हिसाबैहाय जोङो दिनै गिबियै हाई सेकेन्डारिनि थाखाय थाखो खथा गायसननाय जादों नोंथांमोननि एकाडेमियाव मा मा खाबुफोर बा सुबिदाफोर दङ फरायनायनि जोंनि फरायसालियाव बर्तमान जोङो सोलोंथाइजों लोगोसे माखासे कालचार लेभेलनि माखासे एक्टिभिटिसफोरखौ लाफायो आरो बेजों लोगोसेनो जोङो फरायसाफोरनो फुटबलनि थाखाय मोनसे सुबिदा होनाय जायो जोङो इयारलि फुटबल कचार लाबोनानै जोङो 3 मान्थस जोङो गथ'फोरखौहाय फुटबल गेलेनायनि सायाव मोजांनो कचिं होबोबाय थायो आरो